आङो दा थांगासिनो दङ एसिए स्टेडियाम बारसापारायाव क्रिकेट मेच नायनो थांगोन आरो आईपीएल ओमफ्राय दिनै दङ राजस्थान रयेल भार्सेस पान्जाब किं दा आङो दिनैहाय फार्स्ट टाइम नायगोन आरो ओमफ्राय दा नोंथांमोननोबो आङो एसे देखायलांबाय थागोन फिसा क्लिप्सनो दा हायोबा नोंथांमोनहाबो आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो टिकेटआ बेनो नायलाय दिनैहाय ओरैबायदि ट्रेफिक जाम ओमफ्राय जोङो दिनै बारस' बुरस' ओमफ्राय फैबाय आरो ओमफ्राय बिदि जाम दा नायदो नै जोङो दा हाबबाय गेट नाम्बार 2 ओमफ्राय दंबावो आरो चेकिं बिरादनो ओमफ्राय नै ओरैजाय दङ बिरादनो बैयाव चेकिं खालामबावनांगौ नैबेलाय ओरैजाय नैबावहाय चेकिं खालामबावगोन चेकिं खालामखांबाय डेन्जार माने चेकिं दं ओमफ्राय दा खालामखांजोब्बायानो दा जों थांसिगोन माबायावहाय स्टेडियामाव